हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड'ज अफ इनफो यूट्यूब चैनलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावनायजों लोगोसे गोदानै आपडेट लाना फैदों साख्रिनि बेनो जाहैबाय अरुणोदय स्कीमावहाय भेकेन्सि ओंखारदों गासै दङ लोगोफोर बेनो जाबाय 20 दङ ओमफ्राय बिनि नेम अफ दा पस्टआ लोगोफोर जागोन अरुणोदय सहायक थ' नोंथांमोना मिथिखाबाय जे दायो आसामाव स्कीम गोदान सफैदों होननानै थ' बिनि नामानो जाबाय लोगोफोर अरुणोदय स्कीम दा बेवहाय फर्म फिलआपखौ माबोरै खालामो जुदि नोंथांमोना नायनोब्ला आंनि सिगांनि भिडिअ नायनो हागोन आङो डिसक्रिपसनाव होबाय थ' नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन लिंकआव थांनानै दा जों नायनोसै लोगोफोर बे पस्टआ बबेनिफ्राय फैदों आरो लोगोसे बेवहाय एप्लाइ खालामनोबा जोंहा क्वालिफिकेसना बेसेबां जानांगौ थ' नोंथांमोननि गेजेराव गासैबो अफिसियेल नटिफिकेसननि गेजेरजों लाना फैगोन थ' लोगोफोर आं सिगाङावनो रोखा खालामबाय जे नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनोबा थ' नोंथांमोनाहाय आसामनि जाथारनांगोन आरो लोगोसे बेवहाय मोनसे खोथा लोगोफोर इन्टारेस्टिं खोथा बेनो जाहैबाय लोगोफोर बेवहाय एग्जाम जाया रिटेन जाया थ' नोंथांमोना वाक इन इन्टारभिउ होनांगोन लोगोफोर भाइभाल' जागोन थ' नोंथांमोनाहाय एग्जाम होनांनाय नङा दानिया जों थांसै गोबाव खालामालासिनो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै सोर एप्लाइखौ खालामनो हागोन आरो लकेसना बबेनिफ्राय फैदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' लोगोफोर बे लकेसना फैदों करिमगन्जनिफ्राय फैदों डिसि अफिसनिफ्राय फैदों भेकेन्सिया ओंखारदों लोगोफोर डिसि अफिसनिफ्राय ओंखारदों करिमगन्ज डिस्ट्रिक्टनिफ्राय थ' गासैबो आसामनि केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हागोन हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो खालामनो हागोन नाथाय बिनि जबा लोगोफोर कन्ट्रेक्चुवेल जागोन दा बेवहाय टटेल भेकेन्सिया दङ लोगोफोर बेनो जाहैबाय 20 दङ गासैखौबो लानानै टटेल 20 दङ थ' बे लोगोफोर माने कन्ट्रेक्चुवेल जब जागोन लोगोफोर आरो बेवहाय गासैबो केटेगरिनि मानसिफ्रानो एप्लाइखौ खालामनो हागोन थ' एससि एसटि अबिसि गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन बेवहाय आनरिजार्भ दङ दा बैसोआ जोंना बेवहाय एप्लाइ खालामनोबा 18निफ्राय लानानै 35 बोसोरसिम एप्लाइखौ खालामनो हागोन जुदि जेनेरेलाव गोलैयोब्ला नाथाय एससि एसटिब्ला थ' नोंथांमोना मिथिखागौ 5 इयार्स एज रिलेक्सेसन दं होननानै ओमफ्राय दा बेयाव एप्लाइ खालामनोबा जोंहा फरायनाय जानांगोन ग्रेजुवेट जाथारनांगोन आरो लोगोसे 1 इयार डिप्ल'मा थानांगोन कम्पिउटाराव अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनि लास्ट डेट एप्लाइआ जागोन लोगोफोर 31 आगस्ट थ' नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन थ' बेनि अनलाइन वेबसाइटआ जाहैबाय लोगोफोर Govt.Assam.gov.in थ' नोंथांमोना बेवहाय थांनानै एप्लाइखौ खालामनो हागोन आरोबाव मोनसे दंबावो लोगोफोर वेबसाइटआ बेनो जाहैबाय डिसि अफिसनि www.karimganj.nic.in थ' नोंथांमोना बेवहाय थांनानैबो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनि लास्ट डेटआ 31 आगस्ट नोंथांमोना बिनि गेजेराव अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन थ' लोगोफोर जुदि नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोबाव फैगोन लोगोफोर बिटिएडिआव फैगासिनो दङ बिनि पस्टआ थ' नोंथांमोनाहाय मोनगोन जिथु दायो सोलिगासिनो दङ अल आसाम अरुणोदय स्किम थ' नोंथांमोना जुदि एप्लाइखौ खालामनोबा आंनि सिगांनि भिडिअ दङ माबोरैहाय फर्म फिलआप खालामनांगौ थ' नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन लोगोफोर थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय